संकस दैमायाव बाथि खेबनि थाखाय खेराइ फुजा खुंफुंनो अनस्रायनाय हाबाफारि सामलायदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि 40 बोसोरारि जखन्थाया मोजाङै खुंफुंजाबाय। उदालगुरि जिल्ला एबसुनि खुंगा 40 बोसोरारि जुथुमाया कबिरालि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जानानै थांबाय। 1 नं हास्रावबारि मिनिस्लु क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव मोनसे ओंथिगोनां हाबाफारि सामलायदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै बड'लेण्ड खौरांनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'। संकस दैमायाव बाथि खेबनि थाखाय खेराइ फुजा खुंफुंनो अनस्रायनाय हाबाफारि सामलायदों। दा जों बे समाव मोनथिनानै लागोन गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादनि आफादगिरि बिप्र नार्जारि बिथांमोनहा बोसोरब्रैनि सिगां बे खेराइखौ फालिबोदों। बिनिफ्राय देग्लाय बोसोराव बाथि खेबाव हाबगासिनो। गोदो गोदाय 1562 मायथाइनिफ्रायनो बर' राजाफोरा फालिबोदोंमोन। बिनि गेजेराव माखासे थाथ'नानै बिथांमोना उननि समाव बोसोरब्रैनि सिगां बिथांमोना मानिफ्राय बिथांमोना बे खेराइ फोरबोखौ फालिफिननाय जाखो बिनि सोमोन्दै जों मोनथिनानै लागोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय संकस दैमानि सेरफाङाव अनस्रायनाय हाबाफारिखौ 3 जानुवारि खालारनि फुंनि 10 रिंगानिफ्राय सामलायजेनो। मख'नो गोनांदि थांनाय 1562 मायथाइनिफ्राय राजा नरनारायण सिलाराय बिथाङा बे संकस दैमानि सेरफाङाव दाउ फारौ मैसो अमा बोलि होनानै सानजा रायजो जै खालामनो आरो फोरजा फिसाफोरखौ रैखाथि होनो खेराइ फुजाखौ खुंबोबाय थादोंमोन। जिथु जारिमिनारि खेराइ फोरबोसालि बेखौ जों बर' हारिनि साफ्रोमबो फोरजा फिसाफोरा मोनथिनानै लानाया गाहाम। मानोना गोदो गोदायनिफ्रायनो जोंहा नियम खान्थि दंमोन जे बर' राजाफोरा दावहायाव थाङिनि सिगां बा बबेबा गावनि हादोरनि सिङाव थानाय रायजो राजाफोरखौ खैफोद आफोदनिफ्राय बासायनो बोखांना लाबोनो रैखाथि होनो बिथांमोना खेराइ फोरबो बा खेराइ फुजानि गेजेरजोंनो रैखाथि होबोदोंमोन। बिनि थाखायनो आं माखासे जारिमिनारि मोनथिनांगौ बाथ्राखौ बिप्र नार्जारि बिथांनिफ्राय मोनथिनानै लागोन। अदेबानि बर' हारिनि गुदि बाथौ धोरोमखौ फोथांनानै लाखिनो खेराइ फुजाखौ खुंबोनाय थादोंमोन। बेयो जारिमिननि बाथ्रा। संकस दैसायाव खेराइ फुजा होनाया बे जारिमिननि 1562 मायथाइनि बाथ्रा। नरनारायण सिलाराया जेब्ला सानजा रायजोखौ जै खालामनो थांनो नागिरो, दा बे जै खालामनो थांनो नागिरनाय सिगां बिसोरो ब्राह्मण पुरहितफोर लानानै दिन बाराय अबे मोजां जागोन बेखौ नायखांदोंमोन। दा नायखांनायनि मोनायावनो बोराइ बाथौ महादेबा नरनारायणखौ सिमाङाव सोपनायदों जे नरनारायण, नोङो नोंनि धोरोम निथिखौ गारनानै नों दस्रा निथिजों नोङो दिनै फुजा होनानै सानजा रायजो गाग्लोबनो नागिरदों। नों नोंनि धोरोमनि निथिजों नों जुदि फुजाखौ होआब्ला नोंनि सानजा रायजो जै खालामनाय जानाय नङा। बेबायदि बाथ्राखौ बोराइ बाथौआ सिमाङाव सोपनायदों नरनारायणखौ। दा सिमाङाव आंगो सांगो जाबाय नरनारायणआ। सिमांनि बाथ्राखौ लानानैनो बोराइ बाथौनि बोसोनखौ लानानैनो नरनारायणआ 1562 मायथाइयाव संकस दै सेराव खेराइ होदों। अदेबानि बर' हारिनि गुदि बाथौ धोरोमखौ फोथांनानै लाखिनो वर्ल्ड बड' हिस्टरिकेल ससाइटिनि दैदेननायजों नायबिजिरनानै थांनाय 2016 मायथाइनिफ्राय बे खेराइ फुजा होनाय हाबाफारिखौ सामलायफिननाय जायो। दा खेराइनाय समाव बियो हांसो, फारौ, जौ, ओंखाम, मैसो, अमा, बोरमा, दाउ हालि हालि बावनानै बे फुजाखौ होदों। फुजा मोनखांनायनि उनाव दौदिनिया गोरसिनानै बुंदों जे खोनासं महाराजा, नोंनि फुजाखौ मोननानै गासिबो देब देबिफ्रानो गोजोनजोब्बाय। दा नों थांदो, सानजा रायजोखौ जै खालामदो, नोंनि सानजा रायजो जै खालामनाय जासिगोन। बे बाथ्राखौ दौदिनि खुगानिजों बुंनानै होनाय जादों। बे फोरबो फालिथाया 5थि खेबनि थाखाय खुंफुंजागोन। गसाइगाव दुलाराय गुदि बाथौ आफादनि बानजायनायाव खुंफुंजानाय अनस्रायनाय हाबाफारियाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव संकस दैमायाव खेराइ फुजा फालिनायनि सोमोन्दै जारिमिनखौ गुवारै बुंफ्रुनानै होयो। दा बे जारिमिननि बाथ्रा। बे जारिमिनखौ दरंनि राजा समुद्र नारायणआ 1797 मायथाइसो समाव लिरना गालांदों। दा बे जारिमिन बाथ्राखौ रावबो नंखाय बुंनो हाया। आरो बे जारिमिननि बाथ्राखौ लानानैनो जोङो गुदि बाथौ आफादनि जानानै मा होनो बेखौ 2016 मायथाइयाव जों फार्स्ट बेयाव खेराइ फुजाखौ होजेननाय जादों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव संकस दैमायाव खेराइ फुजा फालिनायनि सोमोन्दै जारिमिनखौ गुवारै बेखेवनानै होयो।
दौदिनिनि गेजेरजों सोंथि लानानै बबेबा मोनसे खालारखौ थि खालामनानै खेराइनि सान हिसाबै फालिनांगौ होननानै बुंथिबावो। बे हाजार हाजार बर'फ्रा बेयाव बाहागो लाफैदों आरो बे खेराइया फुरा जारिमिननि बाथ्रा, जारिमिन बुरखांनाय बाथ्रा। जोंनि जारिमिनखौ जों लाखिनांगोन, जोंनि जारिमिनखौ जों गोथां खालामनांगोन। मानोना जारिमिनानो जोंनि मोनसे सिनायथि। जारिमिन गैयै हारिया थांनानै थानो हाया। जारिमिना जोंखौ सिनायथि होयो आरो जोंखौ सिगां फारसे दावगानो थुलुंगा होयो। बेजों लोगोसे गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ धोरोमनि आफादगिरि जगत दिपेन नार्जारी बिथाङाबो बे खेराइ फुजा होनाया नंमारगौ, मानोना लिरनायावनो दङ होननानै बुंथियो। बेखायनो जों जोंनि जारिमिनखौ लानानै जोङो गुवारै बयनोबो मिथिहोनो थाखाय जोङो 2016 फार्स्ट खेराइ फुजाखौ बेयाव होफैजेननाय जादों। दा नैबे देग्लायबो जों होगोन। बेयो 5थि खेब जागोन आरो 5थि खेबाव जों सानदों गाजा गोमजा मोजाङैनो खोब डिसिप्लिन भाबै खालामगोन आरो बयबो बर' रायजो राजा आइ आफाफोरखौ जों हांख्रायो जाहाथे बयबो बेयाव फैनानै बाहागो लाफैयो। बिथाङा बुंबावो दि बेयो बिथांमोना लिरनाय नङा आरो बेखौ बोसोरफ्रोमबो खुंलांबाय थानो थुलुंगा खांहोगोन होननानै बुंथिबावो। औ, प्रमानाथ' जोङो थारमाने जोङो आसलते जों जेब्ला खेरायो, खेरायनायनि सिगां सिगाङो ओलिंगिखाङो आरो देवदिनियाव बाय अनस्रा होबाय, अनस्रा होनानैसो फैनानै बाय माने सिगां जों गसाइगाव डिस्ट्रिक्टआथ' बावाखै 18निफ्राय जादों। बे सिगां क'क्राझार डिस्ट्रिक्ट होननानै दंमोन गासै जोङो। माने जोंनि बाथौआरिखौ बुलि बाथौखौ दा बुरखां नागिरनासो दं। माने बावैसे दासिमबो जों नागिरजोबना मोनबावाखै, ओरैबायदि अबस्था दं आरो आंनि सोंनायनि उद्देश्यआ बेनो गोदो गोदाय नरनारायण सिलाराया फालिमारोमोन ना फालिमारामोन बेखौथ' नोंथांमोननि दौदिनिनि खैरा गाखोनायनि गेजेरजों मोनथिनो मोनो। थ' बिनि माबा मोनसे फोरमान नोंथांमोननि खोमाजों खोनानाय बे खोथाखौ शेयार खालामगोन नामा? नङा, फालिमारगोन ना फालिमारा बेथ' माबानि राजबंसावलियावनि बिजाबावनो ओंखारखाबायना जे बे बरा सुकुर गासैबो जेनेबा दाउ अमा फारौ बोरमा होनानै गासैबो बिसोरो बे संकस दै सेराव बबेबा जायगायाव संकस दै सेराव आरो बेवहाय खेराइदों। बे खेराइनानैसो बे माबाया कुचबिहारनि राजाया माने जोंनिनो राजा जाहैबाय। बर'नि माने सिकनाझारनिफ्राय थांनानै हरै बे दस्रा हिन्दु नाम लायबाय, हिन्दु नाम लायबाय बियो। जोंनि सिगांथ' बर'मोन। बर' नामखौ सोलाय बेखौहाय ब्राह्मिन माबा खालामनानै दस्रा नाम होबाय। दा होमब्लाबो बे जोबथानायाव जेब्ला आहम राजाजों जेब्ला दावहा होनो फैयो, होमब्ला बेखौ सिमाङाव सोबनायनानै बाध्य जादों आरो बियो। बे सोबनायनायावसो बे दाउ अमा फारौ बेखौ होनानै बुलि होनानै नोङो बे मेस जे हारि दङ बेनि बे फाइकफोरखौ लानानै सान्थ्रिफोरखौ लानानै बे माबाखौ लानानै नोङो खेराइनांगौ होननानै दा बेखायनो बे खेराइदों। आरो बेथ' प्रमानानो जाहैबाय। बे बिजाबा जखन जोंनो होबायब्ला, बिजाबखौ जों लिराखै खिन्थु बे असमियाफ्रासो लिरदों। दा गतिके बिसोरनो प्रमान होबायब्ला जोंहा माथो प्रमान नांबावगौ बेलाय। बेनोथ' गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफाङारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। अदालगुरि जिल्ला एबसुनि 45थि बोसोरारि जखन्थाया मोजाङै खुंफुं जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद अदालगुरि जिल्ला आफादनि 45थि बोसोरारि जखन्थाया गाजा गोमजायै साननैनि हाबाफारिजों मोजाङै मोजां खुंफुं जाबाय। अदालगुरि जिल्लानि कबिरालि जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुं जानाय बे जखन्थायाव जिल्लानि सिङाव थानाय गं 22 दखरा आफादनि फरायसा मावथिफोरा बाहागो लायो। बे जखन्थायाव मुंख्लं देबनाथ बसुमतारी गोसोखां बुलुर बादायलायनायाव खैराबारि दखरा आफादा देरहासार जायो। बेजों लोगोसे थुनलाइयारि बादायलायनाय, सोलोंथायारि सावरायमेल, देंखोमु 1-2 बादायनाय बायदि बादायलायनाय हाबाफारिजों 3 जानुवारि खालारनि हाबाफारिजों एबसुनि थान्दै मेलाबो जानानै थाङो। दिनै 4 जानुवारि खालाराव मुंख्लं महन्त रामसायारि गोसोखां माराथन खारनायजों जागायनानै आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, नैथि खोलोब थान्दै मेल जिरायनाय, दाहाल बिसम्बि बेखेवनाय, आइजो जथाय आरो आबादारि आफादनि सावरायमेल बायदि रोंगौथि सायख' आनजादाव देरहासारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बक्सार जमुना बर'खौबो बरायो। कबिरालि जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय बे जखन्थाइखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरि प्रकाश रन्जन घरफलिया।
जिल्ला एबसुनि आफादगिरि आनन्द दैमारिनि बांसिन सामलायनायाव जनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर'आ। गेवलां मेलाव बिथाङा का द' हारिनो एसटि होनो नागिरनाय खामानिखौ गोबारै सोरखारखौ सोंखारियो। बेराफारसेथिं बर'नि गोबाव सम सुस्रांजायै जेंनाखौ मीमांसा खालामगासिनो जौगा हारिफोरनि खोथाफोरखौसो समाधान खालामनो नाजादों। बर'नि रावखौ आसामनि लोगो राव महरै सरकारा एबा आसामनि मानसिफोरा माब्लाबो गनायनो नागिरा। काखौ एबसुआ माब्लाबाबो गनाया। नाथाय बे आन्दोलनाव एबसुआ थोंजोङै राजा लामायाव बाहागो लाया मानोना बर'नि जेंनाफोरखौ बिथांमोना बर'नि जानानै माब्लाबाबो बै आफादफोरा हेफाजाब होआखै होनना बिथाङा गोख्रोङै बुंसारो। गेवलां मेलाव एनडिएबिपिनि बि बेंगा गाहाय नेहाथारि बि अनजालु, पिजेएससिबिएमनि गाहाय लिंथुमगिरि राकेश बर', एबसुनि दैदेनगिरि रतेन्द्र दैमारि, थुनलाइयारि नेहाथारि दिनेश ब्रह्म, इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि रबिन्द्र मुसाहारि, ब्रह्मन बाग्लारि, नेहाथारि बाबुल बसुमतारि, लाइमोन गाहाय नेहाथारि दावबायसा बर', उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानिक बसुमतारि, नेहाथारि सुबुंसा मुसाहारि, थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि नीलकान्त गयारि आरो गोबां ओनसोलनि बायदि आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै जाफुंसार खालामो होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनन्जय नार्जारि आरो साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरनो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।